थैनो गिनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौराङानो जाबाय नोंथाङा बे बारनिफ्राय थैनाय नंला। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बे बारनिफ्राय नोंथाङा थैनाय नंला। 6 बोसोरनि उनाव रावबो सुबुङा थैनाय नंला। 2030 मायथाइनिफ्राय सुबुं माहारिया रावबो थैनाय नंला। 2030 मायथाइनिफ्राय रावबो सुबुङानो थैनाय नंला। थैनो गिनाय सुबुंफोरनि लुबैनाया जाफुंनो थांगासिनो दं। असुर आरो इसोरफोर बायदि सुबुंफोराबो थैनो रोङि जासिगोन। बे बाथ्राया जों बुंनाय नङा। बे बाथ्राखौ गांसे बिजाबा मोनसे गोथौ सैथोनि बाथ्राखौ फोरमायनाय। बे बिजाबाव फोरमायनाय बायदिब्ला 2030 मायथाइनिफ्राय रावबो सुबुं माहारिया थैनाय नंला। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सासे गोख्रों बिगियानारिया बे बाथ्राखौ फोरमायदों। बबेखानि सिगां समनिफ्रायनो गोबां गोख्रों डक्टर आरो गोबां गोख्रों बिगियानारिफोरा सुबुं माहारिखौ थैनो रोङि खालामनो थाखाय गोबां खेब नाजाबोबाय थादोंमोन। नाथाय सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे मोगथाङाव जाथावै जाथायखौ मोगथाङाव जाहोनो थांगासिनो दं होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे गोख्रों बिगियानारिनि नाजानायावनो 2030 मायथाइनिफ्राय सुबुं माहारिया रावबो थैनाय नंला। बे बिगियानारिया फोरमायनाय बायदिब्ला गोबां लाख लाख सुबुंफोरानो सिगां समनिफ्राय थैनो गियोमोन। 2030 मायथाइनिफ्राय नाथाय सुबुं माहारियाबो असुर आरो इसोरफोर बायदि थैनो रोङि जासिगोन। नाथाय बे बाथ्राया बेसेबां गनायथाव समासो फोरमायगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Bidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Bidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.